जे दिसपुरनि एसेम्बलि हल सिङाव मन्त्रि चिफ मिनिस्टार मन्त्रि एमएलए आरो गवर्नर बिथांमोननि थाखाय जि सा सुबिदा थायो गासै सा सुबिदाखौ बाहाय बानायजोब्बाय। तो गाबोन सानसे बिटिआर ओनसोला नुनो मोनगोन जे आसामनि एसेम्बलिया बोरै सोलियो आरो बिनि दारै जोंनि रायजोआव एसेम्बलिनि फारसे जि मोनसे गोरोन्थि साननाय दङ एबा मोनसे फोथायनायखौ लानानै गोनो गोथो दङ बे रोखासिन जागोन, गोख्रोंसिनै फोथायनो हमगोन आरो एसेम्बलियाबो जे रायजो राजानि खाथियाव फैनो हायो बेनि मोनसे फोथायनाय रायजोफोरनि गेजेराव फैगोन। दा बे जोबोद गोजोनथावना आरो मोनसे जारिमिनारि जाथाय। आसामनि जारिमिनाव बेबायदि जाफेराखै जे एसेम्बलियाबो दिसपुरनि बायह्रायाव आसामनि एसेम्बलि हलनि बायह्रायाव बहाबा जानो हायो बेबायदि सानफेराखैमोन। नाथाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे गोदान नोजोरजों जे डेम'क्रेसि एट योर डोर स्टेप, नोंथांनि दरजा मोखाङावनो गणतन्त्र, बे मोनसे सान्थौजों बिथाङा बे हाबाफारिखौ लादों आरो आसामनि बिधान सभानि जे स्पिकार बिश्वजित दैमारी बिथाङाबो बे बिथिङाव बावहाय जि एसेम्बलि सेसन बेखौ बानायनायनि थाखाय बिथाङाबो जोबोद हाबाफारि बा गोसो होनानै मोनसे थांखियाव फैदों। तो गाबोन जि एसेम्बलि सेसन जागोन बेवहाय गवर्नर एड्रेस जागोन गभर्नमेन्टनि हाबा मावनायनि सायाव, लोगोसे मसन अफ थेंक्स बा बेबायदि मोनसे मसन बाहाय मुभ खालामनाय जागोन गभर्नमेन्टनिफ्राय, खिन्थु बिनि सायाव डिसकासन जानाय नङा। मोनसेबा मोननै बिल हयतोबा इन्ट्रडिउस जानो हागौ, बिनि सायावबो डिसकासन जानाय नङा। 6 शिड्युल एरिया खुंथायनि सायाव एसे डिसकासन जानायनि बाथ्रा दङ, जे आगोलाव फोसावनाय बा मिथिहोनाय बायदियैबा बेबायदियैनो गाबोननि जि एसेम्बलि सेसन बावहाय बे जोबनानै थांगोन। भारतनि खुनु रायजोआवनो बेबायदि जाथाय जाफेराखै जे एसेम्बलि सेसना हेडक्वार्टारनि बायह्रायाव थांनानैबो जानो हायो। दिनै भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिया टुइट खालामनानै बिनि सोमोन्दै जोबोद मोजां बाथ्रा बुंदों आरो बड'लेण्ड ओनसोलनि बर'फोरनि जौगाखांनायनि थाखाय भारत सरकारा प्रतिज्ञाबद्ध बे बाथ्राखौबो बुंदों। बेनि गेजेरजों जों बे ओनसोलनि मानसिफ्रा एसेम्बलिखौ खाथियावनो नुगोन, माबायदि जायो दिनैसिम टेलिभिजन मिडियानि गेजेरजों मिथिदों, खिन्थु दा मोखाङावनो नुगोन, खाथियावनो नुगोन। बिनि थाखाय 126 जन एमएलएफ्रा गाबोन फैगासिनो दं। दा बिटिसिनि खुंथायनिफ्राय जाहा बिटिसि एसेम्बलिनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङा बिथांनि दैदेननायाव दिनै बे एसेम्बलि आरो सेक्रेटारियेटखौ जेरैबायदि समायना रमायनायै साजायनानै बिथांमोनखौ बरायनो थाग थियारि खालामनाय जादों। आरो एसेम्बलि हलखौबो आं नायबाय, बे सासे आसामनि जि एसेम्बलि हल दिसपुराव दङ बेजों फ्राय समानै गासिबो सा सुबिदा थानाय मोनसे एसेम्बलि हल। आरो गासै मन्थ्रिफोरनि थाखाय गाबोन सानसेनि थाखाय चेम्बारफोरखौ बानायनाय जादों। चेम्बार, स्पिकारनि चेम्बार, गासै चेम्बारफोरखौबो बानायजोबनाय जाबाय। जे दिसपुरनि एसेम्बलि हल सिङाव मन्त्रि चिफ मिनिस्टार मन्त्रि एमएलए आरो गवर्नर बिथांमोननि थाखाय जि सा सुबिदा थायो गासै सा सुबिदाखौ बाहाय बानायजोब्बाय। तो गाबोन सानसे बिटिआर ओनसोला नुनो मोनगोन जे आसामनि एसेम्बलिया बोरै सोलियो आरो बिनि दारै जोंनि रायजोआव एसेम्बलिनि फारसे जि मोनसे गोरोन्थि साननाय दङ एबा मोनसे फोथायनायखौ लानानै गोनो गोथो दङ बे रोखासिन जागोन, गोख्रोंसिनै फोथायनो हमगोन आरो एसेम्बलियाबो जे रायजो राजानि खाथियाव फैनो हायो बेनि मोनसे फोथायनाय रायजोफोरनि गेजेराव फैगोन। मा आयदाखौ लानानै सावरायनायनि आयदाया आं दहाय बुंनायानो गवर्नर एड्रेस जागोन आरो बेनि सायाव डिसकासना दिसपुराव जाहैफिनगोन। नाथाय मसन अफ थेंक्स गवर्नर एड्रेसनि सायाव हयतोबा मुभ खालामनाय जागोन। मोननैसो बिल थिखांनो हागौ, बेखौ आं दिनै बुंनो हाया। आरो 6 शिड्युल एरियानि खुंथायखौ लानानै सावरायनायनि मोनसे आयदा दङमोन, जुदि समा जेबो उसुबिदा खालामाबा बे एजेन्डायाव दङ। स' बेबो मोनसे जेनेरेल डिसकासन जागोन। बेनि उनावहाय गाबोननि हाबाफारिया बेवहाय जोबनानै थाङो। क'क्राझाराव बिटिसिनि थाखाय माबा मोनसे मोजां बे एसेम्बलि सेसनसो, बे केबिनेटआवसो डेभेलपमेन्ट बा इनफ्रास्ट्राक्चार बायदिसिनानि बाथ्राफोरखौ केबिनेट डिसिसनजोंसो फोसावनाय जायो। एसेम्बलिया बे मोनसे जेनेरेल स्टेटनि एसेम्बलि आरो बेवहाय स्टेटनि इसुफोरखौ रायज्लायनाय जायो। बे चिफ मिनिस्टारा जुदि माबाफोर साननानै दंबा बे बिथांनि खोथा, आं बेखौ बुंला आरो।
दा फुंनिफ्राय माने दिसपुरनिफ्राय बिसोरो ग्रिन बासजों फैगोन जि माने क्लिन एनार्जिजों खारनाय बास इलेक्ट्रिक बास आरो फैनानै पाठसालायाव ब्रेकफास्ट जानायनि खोथा बेनिफ्राय बाहाय हयथ'बा 10टानिफ्राय 11टानि गेजेराव सफैनायखौ आरम्भ खालामगोन आं गार्जेन मिनिस्टार हिसाबैसो बावहाय मोनसे दायित्व दङ बरायनांगौ बे हिसाबै आं फैनानै थाफैदों नङाबा आंबो बासावनो फैनो गोनांमोन आरो गिबि मन्थ्रिया हयथ' दिनैनो फैखानोबो हायो नङाबा गाबोन फुङाव बेखौ जों रावबो बुंनो हाया खिन्थु गभर्नरा अलरेडि दंफैयो थ' जों रिसिभ खालामगोन आरो गभर्नर एड्रेस जोबनाय लोगो लोगो ब्रेक जागोन आरो बिनि उनाव जिरायफिनगोन आरो गभर्नरा बिदाय लागोन आरो जोङो माखासे खामानिखौ जि सेसननि आद्रा थानाय बाहागो बेखौ जों फोजोबनानै बिनिफ्राय बिदाय लागोन